खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गोदानै लुफुंनाय अडिट'रियामखौ बेखेवना होबाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बे अडिट'रियामखौ मोननो हानानै गोजोननाय फोरमायदों फरायसाफोरजों लोगोसे प्रफेसारफोर आरो डक्टर सुबुं बसुमतारिया बे गोदानै लुफुंनाय अडिट'रियामखौ जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियाम मुं दोननाय जादों। थारैनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव बे अडिट'रियामखौ मोननानै गोबांथार मोजां जाबाय आरो गोबां सुबिदा जाबाय होननानै बुंदों डक्टर सुबुं बसुमतारिया। आगोलाव बे अडिट'रियामा गैयै समाव गोबांथार फारिलाइफोर खुंबोबाय आरो बै फारिलाइफोर खुंबोनायाव लाख लाख खरसा खालामनो गोनां जादोंमोन टेन्ट हाउसआव। दायो बे समायना आरो गिदिर गंसे अडिट'रियाम लुफुंजानानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि थाखाय जोबोर मोजां जाबाय होनना बुंदों डक्टर सुबुं बसुमतारिया। डक्टर सुबुं बसुमतारिया फोरमायनाय बादिब्ला बे अडिट'रियामखौ आगोल 2017 मायथाइयाव बिपिएफ खुंथायनि समावनो ग्रान्ट जानायमोन आरो माखासे कन्ट्राक्टरफोरा आखायाव लानानै खामानिखौ मावदोंमोन नाथाय बिथांमोना मावफुंना होनो हायाखैसै जाउनाव आथिखालाव सोलिबाय थानाय बिटिआर सरकारनि नाजानायाव आधा जानानै थानाय अडिट'रियामखौ लुखांना होनायनि थाखाय साबायखर बावदों बिटिआर सरकारनिसिम। मैया 13 फेब्रुआरि मैयानि समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बेखेवनानै होयो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियामखौ। फैबाय थानाय समाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ मुलुगनां थाखोआव लांनो थाखाय बेनि मास्टार प्लान खालामनो थाखाय भाइस चेन्सेलर आहूजा बिथाङा सानगासिनो दं होनना फोरमायदों CEM प्रमद बर'आ। खमसे खम 100 करोड़नि माखासे इनफ्रास्ट्राक्चारनि डिजाइन खालामगासिनो दं होनना बुंदों CEM प्रमद बर'आ। आरो बेफोर गासैखौबो लुफुंनानै बड'लेण्ड इउनिभारसिटिया जाहाथे गासै बुहुमनिनो फरायसाफोरनि मोनसे डेस्टिनेशन जानो हायो आरो जेरैबादि टीचिं लार्निं रिसार्च गासैबो जाहाथे मोजां इफेक्टिभ जायो बेनि थाखाय खामानि मावगासिनो होनना बुंदों CEM प्रमद बर'आ। बिपिएफआ जेसेबां नाजाब्लाबो गोजौआव गाखोनो हाला बुंदों मन्त्रि इउजि ब्रह्म। बिपिएफ दोलोआ 17 बोसोर रायजो सालायनायनि उनाव गादिखौ खोमानांदों। जि खनसे गोग्लैबाय आरो सिखांफिननो हानायनि राहा गैला। एसे एनै बासायना लाखिनो हागौमोनब्लाबो बिथांमोना गावसोरनि बिबानखौ मावफुङैनि जाउनाव जेसेबां नाजाब्लाबो गोजौआव दावखोनो हालिया। थांनाय 4 बोसोराव बिपिएफआ अपोजिशनाव थानानै मावनो गोनांखौ मावाखैसै। हाग्रामा महिलारिया सासे दैदेनगिरि जानानै काउन्सिल सेसनाव जिराया। अपोजिशननि सासे दैदेनगिरिया काउन्सिलाव जिरायनानै सरकारा मा मावदों मा मावाखै जेबो सोंथिखौनो खालामाखै अब्ला अपोजिशन हिसाबै बिथांमोननि बिबाना बोरो? 4 बोसोराव हाग्रामा महिलारिया खनसेल' काउन्सिलाव थांदों अब्ला माबादि अपोजिशन दोलो बेलाय? अब्ला माबोरै थांनानै थागोन बिपिएफ दोलोआ? इउपिपिएल दोलोआ लासै लासै गोख्रों जाबोनायखौ नुनानै आरो गोजोन सान्थिखौ नुनानै गोबाङानो इउपिपिएल दोलोआव जगदान होफैदों होनना बुंदों मन्त्रि इउजि ब्रह्मआ। इउपिपिएल दोलोआव जेसेबां जइन जाफैदों गासैबो धोनि मानसिफोरासो जइन जाफैदों बुंदों इउजि ब्रह्म। हितेश बसुमतारिया इउपिपिएलआव जइन जासिगोन बिथाङाबो सासे धोनि मानसि। खाम्फा बरगयारिया जोबोद धोनि मानसि बिथांमोननो थाखा फैसा नाङा आरो जोंनि गेजेराव थाखानि राजनितिक सोलिया बुंदों इउजि ब्रह्म। गसाइगावआव हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै सासे बर' आइजोनि जिउ गोमादों। गसाइगावनि बनगावआव हाग्रानि मासे मैदेरा गाग्लोबफैदों जेराव दुखुनांथावै सत्यवती बसुमतारी मुंनि बर' आइजोखौ खास्रि बिस्रि गाननानै जिउ फोजोबदों आरो बिथांजोनिनो फिसाय सत्र सिं बसुमतारीखौबो गोब्राब जोखोम खालामदों होनना मिथिनो मोन्दों। मोनथिनाय बादिब्ला सोरांसेसि समाव 3 रिंगासोआव रायमना हाग्रानिफ्राय फैनाय मैदेरखौ होना हरनो नाजानायावनो मैदेरा गाज्रि गाग्लोबदों जेराव सत्यवती बसुमतारीया जिउ गोमाबाय आरो बिथांजोनिनो फिसायखौबो गाज्रि थासारि खालामना गालांदों आरो गुबुन सासेनि मासे मोसौखौ गाथारना गालांदों। बिजनीआव गंसे फरायसा रोगाग्रा गारियाव गिख्रंथाव अर खामनानै जिउहांगार जायो। चिरांनि बिजनीआव खावाटिकानि सानराइज मडेल एकाडेमीनि लांगोनायाव गंसे लाखिनानै दोननाय फरायसा रोगाग्रा मारुति भेनआ सोमोनांथावै गिख्रंथावै अर खामदों। मोनथिनाय बादिब्ला गंसे मारुति भेन गारिया फरायसाफोरखौ फरायसालियाव लाबोनानै गारिखौ फरायसालिनि साखाथियावनो लाखिना दोनदोंमोन। बे समावनो मोनथिस्लाबै माबोरै गारियाव अर नांनानै खामग्लिजोबखो बेनि गुबै जाहोनखौ मोनथिनो मोनाखै। गरेसरनि नावखाता ओनसोलाव मोनसे दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाथाय।
2-3 मिनिटनि गेजेरावनो गोबां नखरफोरा हालाय-हाफाय। थांनाय 12 फेब्रुआरि हरनि 10 रिंगासो समाव गिख्रंथाव बार आरो अखा हानानै नावकाटा ओनसोलनि माखासे गामिफोराव गाज्रि गोहोम गोग्लैदों। मख'नो गोनांदि 2-3 मिनिट सम गोख्रों बार अखाया नावकाटा ओनसोलाव गोबां खहा खालामदों। मैया बिटिआरनि CEM रनेन्द्र नार्जारिया जाथाय जानाय जायगायाव थांनानै खौरां लाहैदों आरो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। खहा जानाय नखरफोरनो लागै अनसुंथाइ होनायनि बाथ्रा होदों। जाय नखराव गासैबो न'आ बायजोबदों बिथांमोननो सरकारनि गाइडलाइन बादियै 1,20,000 रां अनसुंथाइ आरो खावसे सिलिंखार जानाय नखरनोबो सरकारनि गाइडलाइन बादियै अनसुंथाइखौ थाबैनो होनाय जागोन होनना खोथा होदों CEM रनेन्द्र नार्जारिया। मोनसे कमेन्ट आरो मिनिनाय इम'जि मोनसे हरनायनि थाखाय क'क्राझार पुलिस थानायाव गुसर। थांनाय 2023 मायथाइनि बाथ्रा। क'क्राझारनि बारग' जिल्ला बेंगिरि आरो आथिखालाव नलबारि जिल्लानि जिल्ला बेंगिरि IAS अफिसार बर्नाली डेकाया गावनि फेसबुक पेजआव मोनसे पस्ट होदोंमोन। बे पस्टआव नरेश बरुवा मुंनि सासे सुबुङा कमेन्ट होदोंमोन, "दिनै मेकआप लायाखै नामा मेम?" होननानै। नरेश बरुवानि बेबादि कमेन्टआव मिनिनायनि मोनसे रिएक्ट होदोंमोन सनितपुर दिकियाजुलिनि अमित चक्रवर्ती मुंनि सासे सुबुङा। बेखौ लानानैनो IAS अफिसार बर्नाली डेकाया कमेन्ट होग्रा आरो मिनिनाय रिएक्ट हरग्रानि सानैनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव गसर थिसनदोंमोन। कर्टनिफ्राय नटिस थांनायलाय अमित चक्रवर्तीखौ पुलिसआ नागिरो। बिनि थाखाय अमित चक्रवर्तीया उकिल हमनानै केस गेलेनो गोनां जादों। मानगोनां प्रमद बर'खौ CEM महरै लोगो मोननाय नंला। 200 दिनफोरनि उनावनो प्रमद बर'खौ जों चिफ महराव लोगो मोननाय नंला। प्रमद सार, नोंथाङा BPFनि दैदेनगिरिफोरखौ सासे सानै लांबाय था। जों नोंथांनि फोरजाफोरखौ स' लांबाय थागोन। जोंनो लिडारफोरखौ नांथ'वा। जोंनो UPPLनि फोरजाफोरखौसो नांगौ, बुंदों बिक्रम दैमारी। 24 नं मुसलपुर बियाबाव UPPL दोलोनिफ्राय गासै 100 सोद्रोमाफोरा BPF दोलोआव जयनिं जानो गोनांमोन। नाथाय 46 साल' जयन जाबाय, माखासेखौ रां होनानै लाखिबाय। बिक्रम दैमारी। Only 200 days. 200 daysनि उनाव मानगोनां प्रमद बर' बिथांखौ CEM महरै जों लोगो मोननाय नंलिया। 200 daysनि उनावनो जेब्ला इलेक्सन जागोन अब्ला प्रमद बर' बिथांखौ जोङो चिफ महरै जों लोगो मोननाय नंला। दा दिनै आं बुंनो सानो दे प्रमद बर' सार, नोंथाङा जोंनि लिडारफोरखौ बा BPFनि लिडारफोरखौ साफा सानै लांबाय था। नाथाय जों नोंथांनि UPPLनि दैदेनगिरि आरो फोरजाफोरखौ जोङो स' BPFआव सोबाय थागोन, नङा होमबा? जों सोबाय थागोन आरो नाय बिथांमोनहा UPPLनि दैदेनगिरि, नोंथांनि फोरजाफोर बिथांमोनहा दिनै UPPLनिफ्राय BPFआव हाबफैदों। बेनिखायनो जोङो दिनै लिडारखौ नांथ'वा। जोङो दिनै UPPLनि दैदेनगिरि, UPPLनि फोरजाफोर, UPPLनि कर्मकर्ताफोरखौसो जोंनो नांगौ। दिनै जोङो प्रमद बर' बिथांखौ जों खावलायदों, जों लिडारफोरखौ साफा सानै लांबाय था, नङा होमबा? जों स' UPPLनि दैदेनगिरिफोरखौ जोङो BPFआव सोबाय थागोन। दिनै साबेसे जयनिं जाफैखो? हिसाबाव दिनै जोङो खोनानो मोनबाय हिसाब मथे जोंहा 46 जन जाबाय आरो गोबाङा दंबावोमोन। 100नि खाथियाव बुंदोंमोन, खिन्थु हयथ' थाखा फैसा होनानै लाखिबाय होननाय खोनादों। जा 46 जों फैबाय, जोंनिफ्राय सानै लांबाय बा सासे लांबाय दाखालि, खिन्थु दिनै जोङो 50नि खाथियाव जों जइन होबाय आरो गाबोन समफोर जइन जागोन। बेनिखायनो आं बुंदों साफा सानै BPFनि लिडारफोरखौ लांबाय था, खिन्थु स' जोङो UPPLनि दैदेनगिरि फोरजाफोरखौ जोङो BPFआव जइन खालामबाय थागोन। थेंक इउ। फैबाय थानाय समाव गोबां BPFआव जइन जानो गोनां होननानै बहुद दङ। बेखौ नोंथांमोना नुलांगोन। खुगाजों बुंबा मा जानो, नङा होमबा? नों नुलांबायनो थागोन। नों नै दाखालि साननैसो सिगां जोंनि गिदिर लिडारफ्रानो BPF थांनानै BPFआव हाबहैदों, खिन्थु आरो बिथांमोननि मावग्राफ्रा BPFआव हाबफैदों। जोंनो दा लिडार नांथ'वा, नङा होमबा? जोंनो रायजोखौसो नांगौ, बिथांमोननि दैदेनगिरिफोरखौ, जायफ्रा सुप्रिम लिडार जानानै गैथ'वा, साधारन मेम्बार जानानै दं, बिथांमोनखौसो जोङो दिनै लाग्रोगोन लिडार।